क'क्राझार जिल्लानि पर्बतजरा महकुमा सिंनि मंगलाजरा भुटियापारा गामिनि मनेन्द्र गयारिनि फिसाज्ला सनित गयारिया गोब्राब बेरामाव गोग्लैनानै दङ। रांनि आंखालाव बेरामि सनित गयारिखौ मोजां फाहामथाय होनो हायाखै नखरनि सुबुङा। बेरामि सनित गयारिया टिपकाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म फरायसालिमानिफ्राय BA उथ्रिसारनायनि उनावनो बेबादि गोब्राब बेरामाव गोग्लैनांगौ जायो। बिथांनि बेरामखौ फाहामथाय होनायाव राङारि मदद होनायनि थांखियै गुरुदेव कालीचरण ब्रह्म फरायसालिमानि फरायसाफ्रा जयै लोगो नांनानै कलेजजों लोगोसे हाथायफोराव रां बुथुमनानै नखरनो हेफाजाब होयो। नाथाय बियो थोजासे नङा। राङारि फारसेनिफ्राय लोरबां सनित गयारिनि नखरा दा रायजोफोरनिफ्राय अनसायनाय हास्थायदों। जाहाथे बिथाङा मोजाङाव फैफिनो आरो रायजो राजाफ्राबो अननानै एसे आदाखौ हेल्प हरो। दा बावै जोंहा बे आदा सनित गयारि बिथाङा जोंनि टिपकाय JKB कलेजावनो दा फरायनानै थांबाय। बिथाङा दा गोबां गोब्राब लोमजानानै दङ। दा बिथाङा बेमारा जाहैबाय बिथाङा गलब्लाडाराव स्टन जानानै दङ। बिथाङा दा MRM हस्पिटाल क'क्राझाराव दङ। दा बेनिखायनो बिथांनो जा जों हायो जोंनि गासै फोरोंगिरि आरो फरायसुला बिथांमोननिफ्राय जा थाइसे थाइनै मोनो बिथांनो जों डनेसन खालामदों। गासै जों ओरै HSनि ज' जानानै जों गासिबो कालेक्सन खालामदों। हायो रायजो राजाफोरनावबो थाइसे थाइनैबाबो बाजारावबाबो जों डनेसनखौ लादों। मिजिं थिनाय थायोदि रायजो राजाफोरनिसिम बे जोंनि आदानि मुङाव जा एकाउन्ट नाम्बार होनाय दं आरो QR कोडआव थाइसे थाइनैबाबो डनेसन हरगोन होननानै आसा खालामो आरो बिथांखौ गोग्गो देहा लाबोफिनगोन होननानै रायजो राजाफोरनिफ्राय मिजिं थिनाय थाबाय। आंनि मुङा सोरांदाव ब्रह्म। आं टिपकाय सिनियर सेकेन्डारिनि GS। दा जे आदा सनित जोंनिनो टिपकाय सिनियर सेकेन्डारि स्कुलनिनो सासे फरायसामोन बिथाङा। दा बिथाङा गोब्राब माखासे सान थांनायनिफ्राय गोब्राब लोमजानानै दंनो। दा बिथांनि थाखाय माखासे फाइनान्सियेल हेल्प नांगौ जानायखाय न'खराव दा जोङो जा हायो एसे जोंनि टिपकाय सिनियर सेकेन्डारि स्कुलनिफ्राय स्टुडेन्टफोरनिफ्राय जा हायो आरो जों बाजारावहाय लोगो नांनानै जोंनि आदा गुरुदेव कालीचरण ब्रह्म कलेजनिफ्राय लोगो नांनानै जों बे हाबाफारिखौ मावनाय जादों आरो जों दिनैहाय जा रायजो राजाफोरखौ खावलायहरनाय जायो दे आदा सनितनि मुङाव जा हायो एसे थाइसे थाइनै अनसुंथाइ होनो थाखाय। मानोना न'खराव बिराद फाइनान्सियेल प्रब्लेम जानानै दं। दा आदा सनितआ मानो होनबा बिथाङा ICUआव दङ। दा गोब्राब क्रिटिकेल माने प्रब्लेम जानानै दं फाइनान्सियेल थाखाय। दा बिनि थाखायनो आदा सनितनि मुङावहाय जा एसे डनेसन हरनो हायो रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायहरनाय जाबाय आदा सनितनि मुङावहाय। लोगोसे एकाउन्ट नाम्बार होनाय दङ। लोगोसे आदा नैबावहाय एकाउन्ट नाम्बार होनाय दंखायो। गुगोल पे, फन पेआवबो आदा मोनहा हरनो हागोन रायजो राजा नोंथांमोना।